खुलुमबाय खन्थाइ बिबार ग्रुप पेजनि गासैबो सोद्रोमाफोरखौ बे बोसोरनि गोदान रंजालि बैसागुनि गाहाम हामग्लायनायखौ जासिहरनाय थाबाय। बे अनलाइन खन्थाइ बादायलायनाय हाबाफारिखौ सामलायलांनाय खन्थाइ बिबार ग्रुप पेजनि गासैबो सामलायगिरि नोंथांमोनजों लोगोसे बिजिरगिरि नोंथांमोननिसिम रोजा रोजा साबायखर थाबाय। आंनि मुङा जादों दिपेन बर'। आं रौता सारियालिनिफ्राय आरो आंनि जिल्लानि मुङा जादों उदालगुरि। आंनि खन्थाइनि मुङा जादों जों भारतारि। बुहुमनि मादाव एसिया हादोरमायाव सा सानजा रायजोआव भारत हादोरमायाव जोनोम मोननाय जों भारतारि। सुबुं समाजनि बायदि अलखदखौ नेवसिना अहिंसा खान्थिनि मोन्थोरजों बिर जोहोलावफोरनि गोथार सिमांजों सोमावसारगोन गोजोननि दावहा। नों आंनि खौसेथियारि बोलोजों आंगोनि राव थुनलाइजों फोसाबगोन सोलोंथायारि आरो राजखान्थियारि हारिमुवारि आरो रांखान्थियारि जेंना। जिउनि थैनाय थांनायखौ नेवसिनानै हारि हादोरखौ मोनसे थि गेरेमसा खालामनो उन जोलैनि थि लामा हास्थायनानै जाफुंगोन जोंनि गोहो नाजानायजों। हारिनि गाननाय जोमनाय सि जोम दानाय लुनाय मावनाय दांनाय फाव मोसानाय आरो मुसुरनायजों सोमखांहोगोन जेरावबो भारत हादरनि सिनायथि। सुबुंनि गेजेराव एना एनिखौ नेवसिनानै सुबुं संबिजिरारि मोन्थायजों खौसेथि आरो सोलोंथायारि गोहोजों जेरावबो फालिगोन भारत उदांस्रिनि सान। गोजोन्थों।